लोगोफोर बोथोराथ' गायनाय फुनाय दिन नङा होमबा बयबोथ' मिथिखायो दासान्दि जोबोद सान्दुं गोसानि थाखाय गायनोबो हाया फुनोबो हाया जोबोद खस्थ' मस्थ'यैसो गायनांदों फुनांदों ओमफ्राय जाम्फैथ' गैया जोंनि खाथियावहाय माबा दङ आरो दै बोहैग्रा मोनसे दैसा दङ बिनिफ्रायसो दैखौ बोखोनानै जोंहा गायनो गोनां जादों मेचिनजों बोखोलायनानै ओमफ्राय दा दहाय फुङाव एसे अखा जेब जेब हालाबायदोंमोन आरो दैयानो थायासै एसे बे नुनायखिनियानो बेजोंलाय मा माइ गायजानो नङा होनबा लोगोफोर ओमफ्राय दा जोंहा दहलायावहाय दै बोखोनानै गायगासिनो आरो माइखौ दा बेनिखायनो आङो नैबे खोथियाखौहाय रोगादों आरोना रोगाग्रा मानसियाथ' दङमोन दंनाया दहायबो रोगादोंमोन ओमफ्राय मेङोना रोगाबाय थाबाबो ओमफ्राय बेनिखायनो आङो अननानै नोंखौ रोगाना होनोसै होननानै रोगाबाय आरोना रोगागासिनो दंबावो बै दैयाव दोननाया आजिखालिनि हिनजावफोरा मा हायो मा हाया नङा होमबा लोगोफोर हौवाफोरबायदि लंपेन्ट गस्लाबो गाननानै थानो हायो आरो हौवाफोरबायदि बाइक सालायनो हायो गारि मथर सालायनो हायो लोंनो जानो हायो बेरायनो हायोब्ला बेफोरबायदि हौवानि खामानिखौलाय मानोथो मावनो हाया नङा होमबा लोगोफोर बेफोरखौ मावनो हायोबा बे खोथिया रोगानायखौ खोथिया बाननायखौ मानो हाया बिदि साननानै आंबो रोगागारलायबाय लोगोफोर माथो होनबावनो आरो हायानो नै रानखावजोब्बाय सबाय फोनोसो थिग जाबाय आरोना सान्दुंजों माजों हायानो रानखावजोब्बाय सबाय फोनो एवनाय बायदिसो जाबाय आरोना हायानो दै गैया मा होननो देग्लाय अखायानो हागोन ना हाला बुंनो हाया माथो हानो बायदि गोसोम साग्लोबबोयो माथो हायानो लोगोफोर अखायानो गिनानैसो थांफिनो एम्बु जानायखायसो हाला नामा एम्बु बुथारजानो गिनानै एम्बुबो गाबनाय खोनाला माबो खोनाला गामियावब्लाबो बिराद खम जाबाय नङा होमबा लोगोफोर एम्बु गाबनाय खोनानो मोनला गामियावबो अखा एसे हाबाथाय एम्बुखौबो बुथारा नङा बुथारथारो नालाय बिनिखायनो अखायाबो हानो गिबाय खोमा दा नै दहला गायगासिनो ओमफ्राय आङो रोगाना होफैबाय रोगाना होनानै एसे नोंथांमोननोबो शेयार खालामसै सानबाय गायगासिनो दाख्लिनिफ्रायनो देहा सोलेरफ्राथ' नायजाखाला सोरबाफोर खाथियाव नुयोब्ला गिनानैसो खारसिगोन मासे गोसोम हिनजाव बिलाइ साननानै दा बेफोरखौ बाद होदो लोगोफोर गोसोम गुफुरजों मोनजाबाय थाया गायखानांगौ मावखानांगौखा मावनांगौ जेब्ला मावखानांगौ उफाय गैया सान्दुं गोसाब्लाबो ओंखारनांगौ जाहैबाय दाथ' नै कलेजबो गैया माबो गैया आराम जाथारबाय बन्द' मोनजोब्बायना बेनिखायनो एसे दुब्लिफ्राव फैयाबाबो गोसोखौ न'आव थाबाय थायोबा हारसिं थाबाय थायोबा गोसोखौ मोजां मोनलायलाङा दुब्लिफ्राव फैयोब्लासो इन्टारेस्टबो मोनलायलाङो लोगो दोगो ज' आरो दुब्लियाव सान्दुं गोसा होननानै मानसिफ्रा गियो दुब्लियाव फैयोब्ला बार आराम नांनायसो मोनो आरोना आङो मानो होनबा दुब्लियावहाय बारा जेरावबो होथेला होथेलि गैयाना आराम बार नाङो सान्दुं गोसाब्लाबो जेबो मोना आङो ओमफ्राय अखा बांद्राय हायोबासो सिजानो हाया आरोना आङो माने गुसु मोनो साथा हमनानै बेसेबां गायबाय थानो नङा होमबा ओमफ्राय नै आलि ससे दंबावोमोन बेखौनो एसे फोसाबलाबायबाय आङो बिदिब्ला माथो होनबावनो लोगोफोर गामिनि सिख्ला जाहैबाय खामानि दामानिखौथ' मावखानांगोन नङा होमबा